हेल' लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय आंनि दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय संनाय खावनायनि नङा आरो दाथ' अखा बोथोर ना दैबाना जागासिनो जेरावबो जेरैबो अबावबा लामा बायदों अबावबा दालां बायदों स' जोंनि खाथियावबो लोमदों आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ' खालामनाय जादोंमोन ना जायाबाबो नायसाबदो लोगोफोर बेबो जाहैबाय दाख्लै एसि लाबोदोंमोन आंनि नङा दे बिदानिसो दाख्लैथ' बिराद गरममोन ना ओमफ्राय आं आनबक्सिं खालामनो नागिरदोंमोन हायाखिसै बिराद लोमजानानै दा बेखौ लागायबाय आरो जेरावबो जेरैबो दाथ' दैबाना गैया एसिखौनो सालायनो मोनासै बिसोरो थ' बिदिब्ला नायसै दैबानाखौहाय दा एसे सेमबायदां मैया एसे लोमखादोंमोन दैया दिनै बांसिन जाबाय खोमा नै ओरैजाय ओरै फुरा लोमनाय लामाया नैबेनिमोन थाबायग्राया ओमफ्राय एसे फिसासो जाबावदों सिगाङावहाय बांसिन जायोमोन बांसिन लोमोमोन गिदिर जायोमोन आरो बेजों दा बारस'हैयो थब थब बारस'हैयो जोङो बेनो दा लोमबाय सिगाङाव गिदिरसिन जायोमोन एकदम दाहार बोहैयो दा एसे फिसासो जाबावदों लोगोफोर मानसि बारनो नागिरदों दा अबे जायगायाव सोरना लोमदों लामाया अननानै खिन्था लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव आं फांसे दा दरखौ बारफैबाय एसि लागायनायखौ देखायनोसै आं नोंथांमोननो सहै नै लागायखांबाय मैया दाख्लैहाय लागायदों दा अखा जाबायना गरमानो गैला जेराव अखा नागार होनबा गरम फैगोन ना गैया आनबक्सिं खालामनो साननाया लोमजानानै गैया स' आंनि भिडिअ'आ बेखौनो लासाबबाय आङो लोगोफोर अननानै नायदो आरो साबस्क्राइब खालामना हो हेल्प हो सोरबाफोर निउ नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम नै फुरा दै नायाबो मोनोमोन आवगोल दा खिन्थु गैया बांद्राय एसे सिगाङाव हायोमोनबा नाया दावखोयोमोन गैया दा आवगोल मोनोमोन सिंगि मागुर खावै बिदिनो मोनोमोन आरो फिथिख्रि दा गैया क'क्राझार टाउनावथ' लोमखाबाय नै ओरैबो लोमफैबाय बेथ' लोमखायोआनो हागासिनो नन स्टप दिनैथ' हेभि रेन देखायबावदों दा बांसिन हायोना मायो नै हायोना हाया ओरैथ' फुराखा ओरैजाय ओरै वाल होथेबायना बोयो बिनिखायनो बांद्राय बोहैख'नो हायाखै खोमा आरो एसे खमबावसो दैया दिनै बांसिन जायो स' लोगोफोर प्लिज हेल्प खालाम आंखौबो आंबो खालामगोन अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो बानपानी बानपानी बेजोंनो बारनांगौ ना उफाय गैया दसे बार थाफैगोन दाथ' न' जाजोबसै आवगोल दुब्लि बारिमोन
जा दाहार बोहैबायमोन बेयाव दा गैला वाल होथेजोब्बाय दैयानो बोहैखारनो मोनला ओरैबो ओरैबोनो जाजोब्बायना अखा हानानै जिफोरबो रानला जेबो रानला स' माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै लोगोफोर प्लिज कमेन्ट सेक्सन खालाम लाइक खालाम शेयार खालाम दा नाखौ देखायलांगोन आं माथामल' मोनदों बिनि बांसिन मोनग्रामोन गैया दा अखानि अखा मोनसिगोन जाजोब्बाय रानैनि थाखायनो स्ट्रिसो होनांबाय जिखौनो स्ट्रिसो होनांबाय अखा हानानै रानला नालाय आयौ साफा लोगोफोर आं एसेयावनो दोनसै ना बारिश हुआ है देखो बिदिब्ला अखा हाबाय थाबावबा आरो बे दैया देरबावगोन जोंखौ बिदिब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोननाय जानोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन प्लिज लोगोफोर हेल्प होदो एसे सोरबा गोदान नायदोंबा निउ नायदोंबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरजों शेयार खालाम कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना हर बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल